आङो BPF नागारनानै OPPL आव फैबाय जेब्ला BPF समावहाय आंजों मावग्रा जोंनि 14 चिरां दुवारनि जेसेबां गामियारिफोर दङ बिथांमोनजों रायलायदों आरो बिथांमोनहा बयबो आं जेराव दं बाहाय जोङो गासिबो थांफाजोबगोन होननानै दा बयबो दोलै नोगोरै गामि एसे हल हाबगासिनो दङ UPPL दोलोआव दिनैहाय सान्दुं थिखा थिखिब्लाबो अखा बांखाब्लाबो मोननै गामि मिलनपुर होननाय आरो मोनसेया फुलबारि होननाय बे फुलबारि मोननै गामिया गासिबो UPPL दोलोआव जयैनो जगदान जाजोब्बाय आरो बेबायदिनो जेसेबां ओनसोलाव BPF दंबावो लासै लासै गाबोन समफोरनि गेजेरावहाय बयबो हाबजोबगोन। आङो BPF नागारनानै OPPL आव फैबाय जेब्ला BPF समावहाय आंजों मावग्रा जोंनि 14 चिरां दुवारनि जेसेबां गामियारिफोर दङ बिथांमोनजों रायलायदों आरो बिथांमोनहा बयबो आं जेराव दं बाहाय जोङो गासिबो थांफाजोबगोन होननानै दा बयबो दोलै नोगोरै गामि एसे हल हाबगासिनो दङ UPPL दोलोआव दिनैहाय सान्दुं थिखा थिखिब्लाबो अखा बांखाब्लाबो मोननै गामि मिलनपुर होननाय आरो मोनसेया फुलबारि होननाय बे फुलबारि मोननै गामिया गासिबो UPPL दोलोआव जयैनो जगदान जाजोब्बाय आरो बेबायदिनो जेसेबां ओनसोलाव BPF दंबावो लासै लासै गाबोन समफोरनि गेजेरावहाय बयबो हाबजोबगोन। आङो BPF नागारनानै OPPL आव फैबाय जेब्ला BPF समावहाय आंजों मावग्रा जोंनि 14 चिरां दुवारनि जेसेबां गामियारिफोर दङ बिथांमोनजों रायलायदों आरो बिथांमोनहा बयबो आं जेराव दं बाहाय जोङो गासिबो थांफाजोबगोन होननानै दा बयबो दोलै नोगोरै गामि एसे हल हाबगासिनो दङ UPPL दोलोआव दिनैहाय सान्दुं थिखा थिखिब्लाबो अखा बांखाब्लाबो मोननै गामि मिलनपुर होननाय आरो मोनसेया फुलबारि होननाय बे फुलबारि मोननै गामिया गासिबो UPPL दोलोआव जयैनो जगदान जाजोब्बाय आरो बेबायदिनो जेसेबां ओनसोलाव BPF दंबावो लासै लासै गाबोन समफोरनि गेजेरावहाय बयबो हाबजोबगोन।